भांग्रि कुसियाव दिनै हा गैजायै सुबुंफोरनो बिटिआर सरकारनि हा बिफाननिफ्राय हानि फोरमानलाइ राननानै होदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय भांग्रि कुसि एफआरसिनि बेन्दोंआव थानाय सा 193 हा गैजायै नखरफोरनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हानि फोरमानलाइ राननानै होनायखौ नुनो मोनो। जगदीश रामसियारिनि मेल सामलायनाय जुथुमनायाव हानि फोरमानलाइ मोननाय सुबुंफ्रा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर जासिनायजों लोगोसे इयुन समाव लामा फरायसालि बायदि जेंनानि सायावबो नोजोर होनो खावलायो। बे फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव लेन्ड एडभाइजारि कमिटि जिल्ला थाखोनि बिबानगिरि जगदीश रामसियारि, बिनोद मोसाहारि, साब डिभिजन थाखोनि कमिटि उदय दैमारि, फुलश्री बर'जों लोगोसे मिरु इउपिपिएलनि सिडब्लिउसिनि सोद्रोमा डक्टर दीपक कुमार बसुमतारी जों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबियावनो आङो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि रिपर्टार हिसाबै नोंथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर जासिग्रोबाय। जोंनि दिनैनि जि हा पाट्टा राननाय बा एफआरसिनि थ्रुयै जोंनि बिटिसि सरकारा जिखिनि हानि फोरमानलाइ जिखिनि गनायथि होबाय, बेयाव आं दिनै गावखौनो गोजोननाय मोनदों जे जोंनि दिनैनि बे जि भांग्रिकुसि होननायनि जि मोनसे हादान बा एफआरसि कमिटि, बेयाव गासै जों दिनै 210टा परियालनो जों दिनै हानि पाट्टा होनो हानाय जाबाय बा फोरमान बिलाइखौ जों दिनै गथायबाय। दा बेयाव रायजो राजानि जिखिनि सम बारग'बोनाय बे हा मोननांगौनि जिखिनि सहायनांबोनाय बेखिनिनि समखौ जों गोसोखाङोबा जोबोद दुखुनांथावना। बिथांमोना दिनैनि दिनाव जे बे हानि फोरमान बिलाइखौ मोननो हानानै जेरैबायदि गोसोआव गोजोननाय रंजानाय मोनदों, बेजोंनो जोंबो लोगोसे जों दिनै सरकारनि जानानै बा इउपिपिएल दोलोनि जानानै जों दिनै बिथांमोननि रंजानायजों जोंबो रंजाफानो मोननानै जों जोबोद जों गावखौनो गाव जोंबो दुगानाय बा जोंबो देगानाय बायदि मोनदों आरो। जाहाथे थांनाय 17 बोसोराव बिटिसि सरकारा बा जोंनि बिपिएफ दोलोनि सरकारा बेखिनि हाबाफारिखौ मावनो हायाखैमोन। दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय 3 बोसोरनि बैसो जोंनि प्रमद बर' बा इउपिपिएलनि सरकारा दिनै 3 बोसोराव बेखिनि हाबाफारिखौ मावफुंनो हानायनि थाखाय आं बिथां प्रमद बर' सारखौबो आं जोबोद साबायखर जासिदों। बिथाङा जेरै बाथ्रा होननाय बेबायदि बिथाङा मावफुंना खोथिनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा बिथांनि मावनाय दांनायनि सायाव जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो बिथांनि सायाव फैबाय थानाय समाव बिथांनि सायाव गोबां बायदिसिना रोखोमनि साननाय हनायखौ मावफुंनो थाखाय बिथांखौ आरो रायजो राजाफ्रा खावलायबावदों आरो। गोबां न'खरफोर थालांदों, बेनि थाखाय मा राहा लानाय जादों? दा जिखिनि थालांदों होनना बुंदों बे थालाङाखै। किसुमाना डकुमेन्ट साबमिट होनायाव लेट खालामदों, गोबाव खालामदों। बेनि थाखायनो जाय बिथांमोना डकुमेन्ट साबमिट खालामनायाव गोबाव खालामदों बिथांमोना थाथ'लांदों। दा बिथांमोनाबो मोनगोन, बिथांमोननियाबो जिखिनि स्क्रुटिनिं खालामनाय सम बे स्क्रुटिनिं खालामनायाव बिथांमोनाबो लिस्टआ हाबबाय। दा बेयाव बिथांमोना सेकेन्ड फेजआव मोनगोन। दा बेखायनो बिथांमोनाबो मोनगोन, बेखौ मोननांगौ बा मोना जाजानो गिनांगौनि बाथ्रा गैया। बेखौ जों हानायखिनिखौ जों होनो थाखाय थाबैनो नाजादों आरो। दा आङो बे हानि फोरमानखौ मोननानै गोजोननायबो मोनदों आरो जोंनि बिटिआर सरकारखौ जोङो बहुद बाख्नायदों जोंनि खामानिखौ मावफुंना होनायनि थाखाय। आंनि मुङाव दा 11 बिगा 1 कथा नामा मोननाय जाबाय आरो। दा बे हादानाव जोङो दा 35 बोसोरसो जोङो बे हायाव रायजो जानानै दिनैसो जों बे जोंनि मोनथायखौ जों मोननाय जाबाय आरो। आं दा बेफोरखौ गासैबो मिथिजोबा। दा जोङो सिगाङाव जोङो बेयाव हादान जाजेननायाव जोङो बेसेबां खस्थ'यै दंमोन। दै गैया फारसे, लामा गैया फारसे, लाइन गैयामोन फारसे। दा जोङो बे गोदान सरकार फैनानै जों एसे सुबिदाखौ मोननाय जाबाय आरो। जोङो मथामथि जोङो 2018 सननिफ्राय जों एफआरसि दानानै दिनै मथामथि 23 जाफैबाय। बे 5 बोसोराव जोङो बे नै इउपिएल सरकार जाफैनाय लोगो लोगो बे हानि खामानि गिदिंनायाव दिनै मोननाय जाबाय आरो साबायखर होयो इउपिएल सरकारखौ, जाहाथे आरो माबा माबि जोंनो अनुस्थानफोर माबाफोरखौ जाहाथे लामा कालभार गासैखौबो मोनगोन, बेखौ जोङो सरकारनिसिम एसे आर'ज थाबाय। आं दा आंनि हाया जादों 11 बिगा 1 कथा। बे समाव जोङो सरकारनिफ्राय खुनु अनुस्थान मोना, लामा सामा गैयामोन, कालभारबो गैयामोन। फरायसाफोरा निकासियालागै जोङो थांनो गोनां जायोमोन। बेयाव बिराद खस्थ'यै दिनै जोङो एसे
गथ'फोरखौ फरायहोनो हानानै एसे डेभेलप थारमाने शिक्षायाव सफैनानै एसे मोजां जादों आरो बे समाव जोङो खस्थ' जानो गोनां जादों सरकारनि जेबो अनुस्थान मोनैनि थाखाय जा बिटिआर सरकारनि जा चिफ सारखौ जों साबायखर होयो जाहाथे आरो माने उन्दै खामानिफोरखौ मोजाङै मोजां खालामलांनानै जोंखौ बे बांग्रिकुसि माबाखौ रायजोखौ आरो गथ' गथायनि फरायनायफोरखौ जाहाथे मोजाङै खालामलाङो बिनि सायाव आङो जोंहा चिफ सारखौ मोजाङै गोसो गोरबोजों साबायखर होनाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।